मानसिया बे बुहुमाव गोलावै थांना थानो लुबैनाया मानसिनि मोनसे हास्थायनाय। गोबां मानसिफोरानो हास्थायो, गोबां मानसिफोरानो सानो बे बुहुमावहाय अरायनि थाखाय थांना थानो होननानैबो गोबां मानसिफोरा सानग्रा दङ। गोदो गोदायनिफ्रायनो गोबां धोरोमनि लेखाफोराव आलादा धोरोमनि लेखाफोरावहाय अमृत नागिरनाय बाथ्राफोरखौबो जोङो मोनथिनो मोन्दों। राजा फोरजा ऋषि-मुनि धोरोमगुरुफोराबो बेबायदिनो गोबाव बोसोर थांना थानो थाखाय बे बुहुमाव अरायनि थांना थानो थाखाय अनेक रोखोमनि साधना खालामनायखौ जोङो गुबुन गुबुन धोरोमफोराव नुनो मोनो। नाथाय अनजाथाव ख्रीष्टप्रियफोर, जेसेबांखि साधना खालामा मानो, जेसेबांखि धोरोम फालिया मानो, नाथाय बयबो सुबुंफ्रा बे बुहुमखौ नागारलांनो गोनां जायो। देट मिन्स थैनो गोनां जायो। बे थैनायनिफ्राय रावबो बारग'नो हायाखै। दा बाथ्राया जाहैबाय, दिनै बुहुमनि गोबां रोखोमनि धोरोम लेखाफोरा गोबां रोखोमनि गोबां बाथ्राफोरखौ बुंदों जे बायदिसिना लोंनाय दङ, जि लोंनायखौ मोलोङोब्ला, जिखौ अमृत होननानै बुंदों, बेखौ मोलोङोब्ला अरायनि थांना थायो होननानै बेफोरबायदिखौ गोबाङा नायगिरो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, बाइबेला मा बुंदों? बाइबेला जोंनि जिउनि सोमोन्दै मा बुंदों? बेफोर गासैफोरखौ जोङो बे भिडिअनि गेजेरजों नायगोन। आरो मानसिया मानो एसेबां गोख्रैनो थैग्रा जाखो? मानसिया मानो थाबै थैखो? मानसिया मानो 50 बोसोराव, 60 बोसोराव, 70 बोसोराव, 80 बोसोराव मानो थैनो गोनां जाखो? इसोरा मानसिनि लागै डेडलाइनखौ मा खालामनानै दोनदों? इसोरा मानो मानसिनि आयुखौ फुसंखो? इसोरा मानो मानसिनि जिउखौ गुसुं खालामनानै होखो? मानो गोख्रैनो लांफिनखो? बेफोर गासै बिसयनि सायाव दिनै बाथ्राखौ सावरायगोन। दा बेयावहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों जागायजेननायनिफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायगोन, जे नोंथाङा गासै बाथ्राखौ रोखायै बुजिजोबहैनो हायो। आरो लोगोसेयैनो नोंथांमोन साफ्रोमनिसिम गुरै खावलायनाय, नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसेयैनो मोनसे लाइक होगोन। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां थुलुंगा होयो गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। आरो लोगोसेयैनो भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनदोंब्ला गुबुनाबो मोनथिनांगौ होननानै बेफोर बाथ्राफोरखौ नोंथाङा शेयार खालामनानै होगोन। दे अब्ला प्रियफोर, जोङो सावरायनांगौ बाथ्रा फारसे आवगायलांदोनि। साफ्रोमबो ख्रीष्टनि अनजाग्राफोर, नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ गोसोआव दङ जानांगौ। बे बाथ्रायानो जाहैबाय, आयेन गैयाब्ला पापखौ सिनाय मोननो हाया। येस अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे बाथ्राखौ गोसोआव दङ जे आयेन गैयाब्ला जोङो पापखौ नुनो मोननाय नङामोन। बेयावखायनो आयेन दङ। आयेना जोंखौ पापखौ सिनायनो थाखाय खाबु होयो। जेरैहाय जोंहा भारत सरकारनि मोनसे आयेन दङ, बे आयेनखौ बारसियोब्ला जोङो जेलाव थांनो गोनां जायो। थिग बेबायदिनो आयेन जिथु दं, बे आयेना गाज्रिखौ दिन्थियो। अनजाग्रा प्रियफोर, इसोराबो मानसिफोरनो लागै आयेनफोर होनानै दोनदों। येस, बे आयेनफोरखौ जोङो जेब्ला नायगोन, अब्लाना जोङो जागायजेननायनिफ्रायनो नुबोनो मोनगोन जे इसोरा मानसिनो माबायदि आयेनफोरखौ होबोगासिनो दङ आरो मानसिफ्रा आयेनखौ माबायदि बारसिबोगासिनो दङ, आरो आयेन बारसिनायनि थाखाय मानसिफ्रा मा साजा मोनबोगासिनो दङ, बेफोरखौबो बाइबेला रोखायै बुंनानै जोंनो फोरोंदों। अनजाग्रा ख्रीष्ट प्रियफोर, जेब्ला इसोरा आदम हावाखौ दाबाय, आदम हावाखौ दाखांनाय लोगो लोगोनो इसोरा एडेन बारियाव बिसोरखौ दोनदों आरो दोननायजों लोगोसे मोनसे आयेनखौबो बिसोरनो होफादों लोगो लोगोनो। आरो बे आयेनानो जादोंमोन जे मोजां आरो हामाखौ मोनथिहोनो हाग्रा गियाननि दंफांनि फिथाइखौ दाजा होननानै इसोरा बिसोरखौ रायथिनानै दोनखादों। आरोबाव नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ मोनथियो जानांगौ, बावनानै थाङाखै। बेनो जाहैबाय, इसोरा जेब्ला आदम आरो हावाखौ सोरजिदोंमोन, बै समावहाय आदम आरो हावानियाव थैनाया गैयामोन। इसोरा थैनायखौ सोरजियाखैमोन। इसोरा जेब्ला मानसिखौ सोरजिदोंमोन, थैनो रोङै सोरजिदोंमोन। अरायनि थाखाय बे बुहुमाव थागिबि थाबाय थानो थाखाय, अरायनि थानो थाखाय इसोरा सोरजिदोंमोन। नाथाय जेब्ला मानसिया इसोरनि उल्थायै खामानि मावबाय, इसोरा जिखौ दाजा होननानै बुंदोंमोन, इसोरा जेखौ दामाव होननानै बुंदोंमोन, बेखौनो मानसिया मावबाय। आदम आरो हावाया मावबाय। जाय फिथाइखौ जानाङा होनदोंमोन, बे फिथाइखौ जाबाय। जायखौ जानायनि उनावहाय मानसिया गिबि खेबनि थाखाय थैनायखौ नुजेनबाय। थैनाया गिबि फैबाय। जोंनियाव जिथु अमर दङमोन, थैनो रोङै दङमोन, बै थैनो रोङैया गैयै जाबाय। इसोरनि आयेन आरो हुकुमखौ बारसिनायखाय थैनो रोङैनिफ्राय थैनो गोनां एबा थैनायाव सोलायजाबाय। आरो मानसिनियाव मोननै रोखोमनि थैनाया हाबबाय, जिउमानि थैनाय आरो मोदोमनि थैनाय, मोननैबो जाबाय। अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला इसोरा मानसिखौ सोरजिदोंमोन, थैनो रोङै सोरजिदोंमोन। नाथाय मानसिया गावनिनो आखलजों, गावनिनो मावनाय खामानिजों गावनि आयुखौ सुंनानै लाबाय। थैनाय गैयैनिफ्राय थैनायखौ बासिनानै लाबाय। दा खोथाया जाहैबाय, जेसेबांखिनि गोदोनि समाव आदम आरो हावाखौ इसोरा जेब्ला जागायजेननायाव सोरजिदोंमोन, जि थैनाया फैबाय, बिनि उनावहायबो मानसिया ओरैबायदि गोबाव थांनानै दङमोन, जायफोरा 900 बोसोर, 800 बोसोर, 700 बोसोर जोरनानै दङमोन। आरोबाव बिनिफ्रायबो फैयै मानसिनि आयुआ
खमनिख्रुइ खम गैयैनिफ्राय गैयै जाबोनायखौ जोङो नुनो मोन्दों। जेरैहाय इसोरा गिबि मानसि सोरजिदोंमोन आदम, आरो बे आदमा बुहुमाव थांना दङमोन गासै 930 बोसोर थांनानै थादोंमोन, जायखौ जोङो जागायजेननायनि 5 बालाब 5 सिरियाव मोननो हायो। अनजाग्रा प्रियफोर, जागायजेननायनि 5 बालाब 1 सिरिनिफ्राय लानानै नोंथांमोना देहान खालामगोन। बेयावहाय मानसिनि आयुफोरा 900, 800, 700, 400 गोबां मानसिफोरा बेबायदि गोबाव बुहुमाव जोरनानै दङमोन, जायखौ आङो माखासेफोरनि मुंफोरखौ लानो हास्थायदों। इनुस दङमोन, हनुक, जायखौ हनुक होननानै जोङो मोनथिनो हायो। बिथाङा 365 बोसोर थांनानै दङमोन। लामेक दङमोन, 777 बोसोर थांनानै दङमोन। महालेला 895 बोसोर थांनानै दङमोन। जेर'दा 962 बोसोर थांनानै दङमोन। सेटआ थांनानै दङमोन 807 बोसोर थांनानै दङमोन। बेनि उनाव बयनिख्रुइ हायेस्ट, बयनिख्रुइ गोजौसिन एबा बयनिख्रुइ गोबावसिन बुहुमाव थांनानै दङमोन, जोरनानै दङमोन, बे जाहैबाय मिथुसेल, जायनि बोसोरा 969 बोसोर बियो थांनानै दङमोन। बेफोर जाहैबाय बै गोदो गोदाय जागायजेननाय समाव मानसिफोरा थांनानै दङमोन। 900, 800, 400, 300 बोसोर बेबायदि गोबाव बोसोर जोरनानै मानसिफ्रा संसार जादोंमोन, मानसिफ्रा दङमोन। दा नाथाय बाथ्राया जाहैबाय आरोबाव फैयै दायो, दा जोंनि सोलिबाय थानाय समावहाय जोङो बेसेबां बोसोर थांनानै दङ, बे जाहैबाय आं नोंथांमोननो बाइबेलनिफ्राय दिन्थिना होनो हास्थायदों जोंनियाव जोबथा आयुआ बेसेबां जानानै थाफैखो, जाय बाथ्राखौ जोङो जागायजेननायनि 6 बालाब 3 सिरियाव मोननो हायो। बिनिखायनो फोरबुआ होनबाय, आंनि जिउआ अरायबो मानसिजों नांज्लायबाय थानाय नंलिया, मानोना बियो सोलेरल'खा आरो बिनि बैसोआ 120 बोसोर जागोन। अनजानाय ख्रिस्ट'प्रियफोर, बेयावहाय जों रोखा नुनो मोनबायना, जोङो एसे आवगायाव नायदोंमोन जे आदम हावानि समावहाय मानसिफोरा 900 बोसोर, 800 बोसोर, 700 बोसोर थांनानै दङमोन। नाथाय बिनि उनाव फैयै जेब्ला आदमनि बंसनिफ्राय मानसिफोरा बांबोबाय, नुहुनि सम सफैबाय, मानसिफोरा इसोरनि बिरुद्धि खामानि मावग्रा जाबाय, इसोरनि बेरेखायै खामानि मावग्रा जाबाय। बेयावहाय इसोरनि गोसोआ मानसिनि सायाव गोजोननाय गैयै जाबाय। बेनि थाखाय गासै मानसिफोरखौ फोजोबस्रांनो थांखि लाबाय, आरो बेजों लोगोसे जि गोलाव आयु दङमोन, बे गोलाव आयुखौबो इसोरा फुसुंना होनो थाखाय थामथिम खालामबाय आरो थांखि लाबाय, आरो थारैनो फुसुंनानै होबाय, आरो बे आयुआ 120 बोसोर जाबाय। नाथाय ख्रिस्ट'प्रियफोर, बेखिनियावनो साननो गोनां बाथ्रा, रोंनांगौ बाथ्रा, सोलोंनांगौ बाथ्रा दङ जाहैबाय, मानसिनि आयुआ मानो सुंबोखो, मानसिनि आयुआ मानो 120आव थाफैखो, बेखौहाय बाइबेल सिरिया जोंनो स्पष्ट मोन्थिहोदों। बेनो जाहैबाय इसोरनि बोसोना माखौ मोन्थिहोदों? आंनि जिउआ अरायबो मानसिजों नांज्लायबाय थानाय नंलिया, मानोना बियो सोलेरल'खा। मानसिया बै समावहाय जेब्ला 900 बोसोर थांनानै दङमोन, 800 बोसोर थांनानै दङमोन, बै समावहाय मानसिफ्रा जिहेतु इसोरनि बेरेखा खामानि मावदोंमोन, इसोरा बै समाव बेसेबां दुखु मोननो गोनां जादोंमोन साननानै नायलाय। दा बेयावखायनो बुंदों, आंनि जिउआ अरायबो मानसिजों नांज्लायबाय थानाय नंलिया। बेयावखायनो इसोरा मानसिनि आयुखौ खमायनानै होबाय, मानोना मानसिफ्रा इसोरनि बेरेखा खामानि मावग्रा जाबाय, इसोरनि बेरेखायै उल्थायै खामानि मावग्रा, इसोरखौ दुखु मोनहोग्रा। बेयावखायनो इसोरा बुंदों जाहैबाय, आङो मानसिफोरजों नांज्लायबाय थानाय नंलिया होननानै। बेयावखायनो इसोरा मानसिनि आयुखौ खमायनानै होबाय। बेयावखायनो जोङो मोनसे बाथ्राखौ बाहायबाय थायो, बाथ्राफोरखौ बुंबाय थायो, बे जाहैबाय गड्स प्लान्स आर पारफेक्ट। इसोरनि मोनफ्रोमबो खामानि, इसोरनि मोनफ्रोमबो थांखिफोरा पारफेक्ट जायो। बेयावखायनो गितफोरनि 33 नम्बर 11 सिरिया ओरैहाय बुंदों, नाथाय फोरबुनि खायदाया अरायबो गोगोमै थायो आरो बिनि बिजिरनाया फिरिमानियाव गोजोरथार। अनजानाय ख्रिस्ट'प्रियफोर, इसोरा जोंनि आयुखौ खमायनानै होबाय, बे सैथो बाथ्रा नंगौ। नाथाय इसोरा जोंनि आयुखौ खमायना होनाय, फुसुंना होनायजों लोगोसे इसोरहा गेदेर प्लान, थांखिफोर दङ। आरो बे जाहैबाय मा, जों जुदि गोबाव बोसोर थांनानै थानाय मोनब्ला जोंनिनो खहा दङमोन। बोरैहाय खहा दङमोन होनब्ला, जोङो जोंनि बे 120 बोसोर जिथु आयु मोननाय, सोरबाया 50 बोसोराव थैदों, सोरबाया 60 बोसोराव थैदों, सोरबाया 70 बोसोराव थैदों। जेखिनि आयुखौ जोंनो होदों, बे आयुआवनो जोङो एसेबांबा पापफोरखौ मावो, गोरोन्थिफोरखौ मावो, आरो इसोरखौ बेजार होयो। बेनिखायनो जोंनि जिथु गुसुं आयु दङ, बे गुसुं आयुआव जोंहा मुलाम्फा दङ। जों जुदि 900 बोसोर थांनानै थानाय मोनब्ला, 900 बोसोराव जोंहा गोबां पापफोरा, अपराधफोरा जाबावगौमोन। दा बेयावखायनो इसोरनि प्लान्सफोरा अरायबो सैथो, अरायबो सुखनि थाखाय जायो, अरायनिबो मोजांनि थाखाय जायो। अनजाग्रा प्रियफोर, नाथाय इसोरा जोंनो मोनसे राहा लामा होना दोनदों अरायनि थांना थानो थाखाय। बे जाहैबाय
जिसु ख्रीष्टखौ नाजावनायनि गेजेरजों जोंनो मोनसे जिउ होबावदों। जोंनि जिथु मोदोम दङ, बे मोदोमा बे बुहुमाव थालांगोन, बे बुहुमाव थायो, थैलाङो, नाथाय जिथु आत्मा दङ, आत्माया थैया। आत्मानि थाखाय मोननै जायगा दोनदों। मोनसे जाहैबाय अरायनि गाबख्रावनानै थानाय नोरोग रायजो होननानै बुंनाय, आरो मोनसे जाहैबाय सोरगो रायजो, जेरावहाय इसोरजों लोगोसे जों थानो मोनगोन। जि सोरगो रायजोआव गांनाय गैया, सोलोंनाय गैया, थैनाय गैबावलिया, केवल दङ रंजानाय, इसोरजों लोगोसे मेथाइ खननाय, इसोरखौ बाख्नायनाय सिबिनाय, आरो जोंनि बे आत्माया माब्लाबाबो थैनाय नङा, इसोरजों लोगोसे थागोन। बेखौ जोंनो होदों, आरो बेखौ जों मोनगोन जाहैबाय जिसु ख्रीष्टनि गेजेरजों, जिसु ख्रीष्टखौ नाजावनायनि गेजेरजों। आरो जाय मानसिफोरा जिसु ख्रीष्टखौ नाजावनो रोंनाय नङा, बिनि जिथु आत्मा जागोन, बे आत्माया नोरोग रायजोआव सहैगोन। आरो जि नोरोग रायजोआव गाबनांनाय दङ, हाथाय अरखेनांनाय दङ, सैसो नांनाय दङ, गाबनाय दङ, दुखु दङ, बेजार दङ, अरायनिबो थैनो रोङै गाबख्रावनायाव थाबाय थानो गोनां जागोन। दा बेयावहाय प्रियफोर, जुदिअ जोङो बुहुमाव अरायनि थाखाय थांना थालिया, जोंनि जिउआ केवल 120 बोसोरल' जाफैबाय, नाथाय जोंनो लागै अरायनि गोथांनि जायगाखौ मोनसे दोनदों। बे जाहैबाय सोरगो रायजो, आरो बेखौ जोङो जिसु ख्रीष्टनि गेजेरजों मोननो हायो। दे अब्ला प्रियफोर, जायफोरा जिसु ख्रीष्टखौ नाजावाखै, जिसु ख्रीष्टखौ मोनथियाखै, नोंथांमोनाबो बे बाथ्राखौ खोनासंनानै लादो, जेन सोरगो रायजो दङ, सोरगो रायजोआव जोङो अरायनि थाहैनो मोनगोन जिसु ख्रीष्टनि गेजेरजों। दे अब्ला प्रियफोर, जि आयुआ जोंहा खमायबाय, बे आयु खमायनायनि गेजेरजों जोंनिनो मुलाम्फा दङ। दे अब्ला बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों नोंथांमोना एसेब्लाबो आइडिया मोनदों, बावना थानाय बाथ्राखौ गोसोआव फैदों, आरो माबा मोनसे सोलोंदों होनना फोथायदों। बेसेयावनो दोनथ'बाय। ब्रेजालाव थालिलुया जै मसीह।